हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामना खाथियावनो थानाय बेलनि अल नटिफिकेसनखौबो प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसनफोरा नोंथांनियाव थाबैनो सौहैयो। दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै। दिनै आं मोनसे बर'नि आबुं सावथुननि सायाव आपडेट लानानै फैदों लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो फुल डिटेल्स मिन्थिनो थाखाय। भिडिअआ माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना गिबियावनो निमाहा होग्रोना लाबानो जाबाय। डाइरेक्टर बर'नि बयनिख्रुइबो मुंदांखासिन कमेडियान एक्टर सुबर्न बसुमतारी आरो एसबी भिडिअ बेनारजों दिहुनजानाय बर'नि आबुं सावथुन। बे बर'नि आबुं सावथुननि टाइटेलानो जाहैबाय जोर। स' नोंथांमोना जुदि बे आबुं सावथुननि ट्रेलारखौ दासिमहालागै नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन। भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। बे आबुं सावथुननि स्ट'रि आरो स्क्रिप्टखौ लिरदों सुबर्न बसुमतारीया। नोंथांमोना बे आबुं सावथुनाव बर'फोरनि गोबां कमेडियान एक्टर्सफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन दे लोगोफोर। जोर आबुं सावथुनाव गुबै फावखौ खालामदों सुबर्न बसुमतारी, भाग्यबती मोसाहारि, फैलाव नार्जारी, सेलबेसन नार्जारी, रिमजिमी बसुमतारी, अनिरुद्र ब्रह्मा, उदासी मोसाहारि, बिजित कुमार नार्जारी, धीरेन्द्र नाथ बसुमतारी, सनास्री बसुमतारी आरो गोबां बर'फोरनि फावगिरिफोरनि फाव खालामनायखौ नोंथांमोना बे आबुं सावथुनाव नुनो मोनगोन दे लोगोफोर। बे आबुं सावथुननि मेथाइखौ रोजाबदों सेलबेसन नार्जारी, निथामनि बर' आरो अमर बसुमतारी। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय।